जोंनि बर' हारिफ्रा ओरैबायदि बुर्बक हारि नामा, जोंनि बर' जाथिफ्रा ओरैबायदि नेहाथ हारि नामा। आङो बिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदों। हेल' लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों। लोगोसे आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरनानै दिनैनि गोदान मोनसे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननिसिम मोननैसो आपडेट लानानै फैदों आरो माखासे क्लियारिफिकेसन होनो थाखाय आं नोंथांमोनजों दिनै मोगा-मोगि फैनाय जाबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो, भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनै जोबोद गरम जादों नङा होमबा। थांनाय सप्तानैसो जुब अखा हानायनि गेजेरजों गोबां बेबायदिनो सोरनिबा न' बां खहा जाबाय, सोरबाबा हा गिसिखाजाबाय, गोबां धोन सम्पति खहा जाबाय, आबादफोर नस्थ' जाबाय, मोसौ मोसा थैजाबाय अखानि गेजेरजों लोगोफोरना। आरोबाव दिनै साननैसोल'सो बा मैयानिफ्रायसो एसे सान्दुं दुंदों। बे सान्दुं दुंनाय लोगो लोगो बुहुद गरम जाबाय आरो बे गरमजोंनो दिनै सोरहाबा मोसौ बोरमा अमा बेफोरबायदि थैजागुलायनो गोनां जाबाय आरोखि। माबायदि गरम जोङो सुबुं माहारिनो मिथिंगाया माबायदि होगासिनो दं आरोखि। दा जेनेबा जोंनि गामि खाथियावनो दरथामसो गामियाव मोसौ माथामसो थैबाय आरो जोंनि गामियावबो मासे मोसौ थैबाय आरो जोंनि खाथि गामियावबो बिसिबा गिदिर गिदिर मोसौफ्रानो थैबाय आरो मानै। दा बेबायदि आरोखि गिलु फालु गरम। बाथ्राया बे नङा, जोङो बुंनि जोंनि बर' हारिफ्रा ओरैबायदि बुर्बक हारि नामा, जोंनि बर' जाथिफ्रा ओरैबायदि नेहाथ हारि नामा। आङो बिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदों। जोंनावहाय सासे फेसबुक पेजावहाय पस्ट होदों आरो बे पस्टनि गेजेरजों जोंखौहाय मा बुंनो सानदों बेखौ आङो मोननाय लोगो लोगो सिन्था खालामबाय थादों आरो बे पस्टनि गेजेरजों मा होनदों आङो स्क्रिनावहाय होना होगोन। बिथाङा जोंनि बर' हारिनि सोमोन्दै बा बर' टाइटेलनि सोमोन्दै मा लिरदों बेखौ आं नोंथांमोननो होलांगोन आरो नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय था। दा लोगोसे आरोबाव गोबां जोंनि गेजेरावहाय खालि हाबा जाखानाय हिन्जावफोर खारनाय बेफोरबायदिल' भिडिअ आरो जोङो सानसेयाव मोनसे बा साननैजों मोनसे जों बेबायदि भिडिअखौ नुथारो आरो माने हाबा जाखानाय हिन्जावफोरा माबायदि खारो, मानो खारो आरो मानो हाबा जायो, जों बेफोरखौ जोबोद साननो गोनां जाबाय। जोङो ब्रादार मा होनो पि नार्जारि बिथांनि चेनेलावहाय आं मोनसे भिडिअ नुदोंमोन। बेयावबो दिनै सासे हिन्जावा गावनि हाबा जाखानाय हौवाखौ नागारनानै खारदों आरो मानो खारखो बेवहाय बिनि हौवाया जोबोद दुखुजों बिथां पि नार्जारि ब्लगावहाय फोरमायहरदों आरो फननि गेजेरजों बिथाङा दुखु दाहानि गेजेरजों फोरमायहरदों आरो बिथाङा बे गावनि हिन्जावखौहाय मोनफिनजानो हास्थायदों आरो बेयावहाय होदों जे गावबो गुवाहाटियावहाय खामानि मावो, बे गावसोर थानाय जायगानिफ्राय जे गारि गाखोनांगौ थांलाय फैलाय खालामनांगौ बिनि थाखायबो माखासे फैसाफोरखौ बियो लानानै फैजोबदों। दा बिथाङा गोबां फैसानि अभाब जानानै दं आरो दा बिथाङा बेयावहाय मबाइल नाम्बार होदों। बे मबाइल नाम्बारनि गेजेरजोंनो जाहाथे बे गावनि हिन्जावखौ जोङो मोनफिनजानो हास्थायदों आरो गावनि हिन्जावखौहाय सोरबाफोर लोगो मोनोबा खोन्थाहरजानो हास्थायदों। नोंथांमोनहा बेबायदि खालामदो आरो बहाबाफोर लोगो मोनोब्ला जेन' खोन्थाहरो। बिथाङा होनदों गोबां आङो जेबो बुङा, जेबो साना, फैफिनथों बेबायदि खावलायदों आरो नोंथांमोनहा बहाबाफोर लोगो मोनोबा खोन्थाहरबानो जाबाय आरो दा बेबायदि आरो गोबां जोङो थांनाय समफ्रावहाय जोङो मिथिनो मोनबोबाय गोबां खालि बेबायदिनो फिसा गोनांखा हिन्जावनि खारनाय। दा जोङो बेवहाय बुजिनो हायो आरो जेन' न'खरावहाय गोजोन खौसेथि लाखिनोब्ला हौवा हिन्जाव गोरोबलायनानै संसार जानो नांगौ। जों खुनु बेवहाय दावराव दावसि आरो जोङो संसार जाबाय जेब्ला जायखौ जोङो मोनबाय बेजोंनो सुखि सान्थियै रायजो जानाया जोंनि थाखाय खोब दरखार आरो जोङो बेबायदि सानै साथाम हिन्जाव बा सानै साथाम हौवा बेफोरबायदि हास्थायनाया जोंनि थाखाय मोजां नङा आरो नाम बर' हारिनि माखासे नामफोरखौ लानानै मा खालामदों बियो, मा बुंदों जों बेखौ नायलांगोन आरो बेखौहाय बुंनायनि सिगांनो जोङो नायनि मिथि नार्जारिनि जे हाबा जाखानाय हौवा बिथाङाबो खावलायदों आरो क्लियारिफिकेसन होदों। गोबां फेसबुक इउटुबफ्रावहाय कमेन्ट होनायफोरखौहाय नुनानै दुखु फोरमायनायजों बिथाङा बेबायदि
फेसबुक पेजावहाय पस्ट होदों आरो बेखौ आङो नोंथांमोननो फरायनानै खोन्थानि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो सहाय हाला जाबाय आं कमेन्ट आरो भिडिअस नायना एसे बुजिदो बयबो अननानै आं दुखुजों टेनसनजों जायबो साननो हायाखै जेबो साननो हायाखै आं क्लियारिफिकेसन होगोन साननैसो उनाव आरो लोगोसे आं मिथिखौ गाराखै एसे मोजाङै मिथिनानै बिजिरनानै भिडिअ आरो कमेन्ट खालामहरदो बयबो प्लिज बेबायदि आरो ओमफ्राय जोंना मानगोनां मुंदांखा फेस्ला फावखुंगुर जोंनि बयजोंबो मिथिजानाय मेन्डेला बिथाङाबो बेबायदि बेबायदि खावलायदों मिथि नार्जारिनि सायाव आं बेखौबो फरायनानै होनि मा लिरदों बियो बिथाङा मा खावलायदों बेवहाय बियो बेबायदि लिरदों दे बिनानाव जाबाय जायजों जुलि जादों बेखौनो फिसाय महरै रुजु रुमु रायजो जाहैफिनदो मा बुङो रायजोफोरा माने जोंना बिथां मेन्डेला बिथाङा खावलायदों आरो जायजों हाबा जादोंमोन बेजोंनो रुजु रुमु रायजो जाफिननो ओमफ्राय बेबायदि जोंनि रायजो राजाफोरनि सायावबो बिथाङा कुइसन खालामदों आरो मा सानो रायजो राजाफ्रा हयथ' बिसोरो रायजो जाफिननांगौ ना रायजो जाफिननाङा बेखौहाय कमेन्टनि गेजेरजों मिथिहोहरजानो लुबैदों आरो थ' आंनिब्लाबो बेनो जेखि जाया बुहुलाव जाबाय हाबा जाबाय बेजोंनो हाबा जाफिननाय रुजु रुमु रायजो जाफिननाया आंनि थाखायबो खुब मोजां आरोखि आं बेबायदि सानो गुबुनफ्रा मा सानो आं बेखौ बुजिया नाथाय आंनि थाखायबा बे आरो बेजोंनो रायजो जाफिननाया बेनि थाखाय जोबोद मोजां बे आरो थ' मा होनो मेन्टेल मेमार बेबायदि मेन्टेल मेमार बे आरो दा बे बिथाङा लिरदों आरो माने मा टाइटेलखौ लानानै बियो बर' हारिनि गेजेराव मा फोरमायनो सानदों बेखौ आं नोंथांमोननो फरायनानै खिन्थानि आरो बेखौहाय नायनानै नोंथांमोनहा बुजिनानै लाबानो जाबाय आरोखि बर' टाइटेल जायफ्रा बर' टाइटेल बे बर' टाइटेलनि सुबुंफोरा जोंनि बर'फ्रा मा थाखोनि मानसि आरोखि मा धोरोमनि मानसि बेखौ नोंथांमोनहा खोनासंदो आरोखि बर' जायहा बर' बियो मा होनो ओजों बाथ्रा एरसनना होग्रा माने बर' टाइटेलनि मानसिफोरा बा बर'फोरा बेबायदि जायो आरोखि ओजों बाथ्रा एरसननानै होग्रा बेबायदि जायो ओमफ्राय जायफ्रा गयारि बिथांमोनहा माबायदि जायोनो बेखौबो नोंथांमोना खोनासंनानै लादो मालायनिफ्राय बिरन जाग्रा माने जायफ्रा गयारिफोर बिथांमोना मालायनिफ्राय बिरन जायो आरो ओमफ्राय जायफ्रा नार्जारि बिसोरखौहाय बांद्राय गाज्रि बुङाखै आरोखि बयजोंबो खुला खुलि गोरोबनानै थागोन नार्जारिफ्रा बयजोंबो खुला खुलि गोरोबनानै थायो बसुमतारिफ्रा माबायदिनो डायलग होयै जायो जाहैदों डायलग होयै जाग्रा माने बसुमतारिफ्रा ओमफ्राय वारि नुनायाव सादा सिदा खिन्थु रागा गोसानो वारिफ्रा रागा गोसाथार रागा अहा नुनायावलाय जोबोद सादा सिदा जाहैदों वारिफ्रा खिन्थु रागा खराथारनो ओमफ्राय मोसाहारि जानाय लोंनायाव बांखोना मोसाहारिफ्रा जानाय लोंनायाव बांखोना ओमफ्राय दैमारिफ्रा मा होनो महर बासि गोसो थोगानो दैमारिफ्रा महर बासि गोसो थोयो बेबायदि आरोखि ओमफ्राय उजिर बे उजिरबो दङ जोंनि बर'नि गेजेराव बे उजिरफ्रा मा होनो मानसिफ्रा गुफुर जायो जाहैदों उजिरफ्रा थ' मा फाग्लानि बर'फोरखौ एसेबो सनमान दोनथारला नामा ओमफ्राय बियो लिरदों आङो दासोनो माने गावबो जायहा बेखौ लिरदों बियो दासो जाहैदों थ' बेबायदि नङाब्ला जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि एथ' नेग्लेक्ट खालामनानै लानाया गावनि थाखायनो गोरोन्थि गावनिनो भुल माने नोंथाङा मा लिरदों मेन्टेल मेमार थ' आं सानो नोंथाङाबो सासे बर' मानसियानो बेबायदि लिरदों होननानै आं सानो आरोखि थ' बेबायदि खालामनो नाङा जोङो बर' जाथि जोङो जेखियानो जाया मानो जोंनि बर' जाथियाबो गासिबो बेबायदि नङा जानो हागौ सोरबा सासे सानैया जानो हागौ नाथाय गोबाङानो बेबायदि नङा जोङो गावनि हारिखौ बेफोरबायदि एथ' नेग्लेक्ट खालामनानै लानो नाङा जों बेबायदि गावखौनो गाव एथ' नेहाथ खालामनानै लानो नाङा आं खावलायो प्लिज बेबायदि दाखालाम बेबायदि पस्टआ हो बेनो आरो थ' आंनि गासै बुंनाय बाथ्राफ्राव माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला थ' निमाहा होयो बेखौनो आं खावलायनानै दिनैनि सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार लोगोसे साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आङो आसा थाबाय आरो